어머니 마그리 야바 서로바이 अमों खा जरा अब 30 दिन प्रथम रिका मो जरा खाजाक 30 दिन माने ना अब 30 दिन बिसंग नंबसे एक डिटेक्शन खाइमान रिपोर्ट खाइमान अबंखा केंद्र सरकार काइसे निर्देश अबनि परिबो যত দিন পর্যন্ত ত্রিপুরা রাজ্য ভারতবর্ষ ইলিগেল মাইগ্রেন্ট রক্তঙ্গ তত দিন অম চলিনাই আইডেন্টিফিকেশন খাইনানি অম চলিনাই তাই বরণ রিপোর্ট খাইনানি অম চলিনাই তাবো কখনখা যে নোটিফিকেশন তাম সিজাকা তিনি गोबां बरक डेपुटेशन निब गोबां बरक रैली खालायो किन्तु और नोटिफिकेशन तम सिजाक टंका अब किन्तु अनेक बरक साइमिया बेखाय ताबुक जे निनि डीएम नि रूल्स तमत एसपी नि रूल्स तमत चीफ सेक्रेटरी नि रूल्स तमत डीजी नि रूल्स तमत बीएसएफ नि रूल्स तमत बा आसाम राइफल रूल्स तंग जों साइमाना नांगाना और एसडीएम रंगने जों डेपुटेशन नि माने आरो बंनि कोन रूल्स करे अमन कार्यकरी खाइना का जे पार्टिकुलर ताबुक आं मुंसाम बरक से मक खाइनाय एंखाय ताबुक डीएम नि कासुंखा निनि और डिटेंशन कैम्प बरक तयरि खाइनानै स्लामनानै एसपी नि दायित्व एंखाय स्पेशल टास्क फोर्स स्लामनानै एंखाय मो डीजी नि एंखाय बरक निर्देश नानै चीफ सेक्रेटरी का सिविल जे प्रशासन बरक निर्देश नानै खाइनानै बागै एंखाय ताबुक चिनि बर रकनि दायित्व एंखाय तामो आनि पारागानाव बांलादेश नि बो बरक फाइतं फाइका आबनो फनुगैनान पुलिस लांगै एंखाय चिं अ कासिमा खाइनाय डेपुटेशन रिमा बायंगा आर जों तिनि जे और रेली खाइतंग और रेली नि मूल लक्ष्यखा कामियान चनि बरन सिसारिनानै अ जे नोटिफिकेशन तामुक दं बटेके सामुं तामन कामिनि बरर आबनो बरन सावै कालांनानै बा बरन खनारिनानै सावै खनारिनानै बागैसे एका आबनि बागैनो सावै चिनि अ जे करबु गामचै सिलासरि आमचै पार्वत्य चट्टग्राम गोबां मा बर हापका गोबां मा बर और जागाना आश्रय नाय तंगायसा का अबरनो जों ताबुं नायतु माति खालायनाय ति खालाय चिनि जे एडिसि एलाकाव जे एक हुम किउं तंमाने चिनि हा सेगि तंमाने चिनि एसटी रिजार्व सेगि तंमाने अमरनो बेबागनो जों फुनुगो एक बरनो ति खालाय मारनाय बंना हाबो जों फिरगै मारनाय पुश बैक माखायनाय बरनो एका अमनो जों उनकोनानि बागैनो अवेयरनेस खायना बागैन सिसारिना बागैनो जों ताबो कामियाम से बिभिन्न पान्दा खायो रेली खालाय तंका अच्छा आथाय कैसे को आगिले जे छाव गोबां लोगो एबा जे आसो खामलाय मानजागाव जे रनजित देबरमा बबिनि कोनो पार्टिकनि कोनो ककचाला मंकरै साकसाइसुम व्यक्तिनो अमाइके इलिगल इमाइग्रेन्टनि अमाइके सामुदाय ने नि अक रंनाले नि थानाय तामतो अमा आनि व्यक्तिगत दा नाता अमंखा थानचानि कक जों थानचानि कक न साव थानचाव अंका तिनि और तिप्रा मथानि पाटिनि फ्लेग निखाय आरो थानचा खायदामान माइया तांनि माइया हिंगाखाय आरो गोबां मा बिभिन्न मतनि बरक दंगो निनि बीजेपी खायनाय दंगो निनि इंको खायनाय दंगो निनि टिउजेस माने आईपीएफ ति खायनाय दंगो बीजेपी खायनाय दंगो कांग्रेस खायनाय दंगो के छुतुरा बरनो थानचा खायनाय हिंगाखाय नों पाटिनि फ्लेग बे खायमाया अबखा नेशनल फ्लेग नांनाय जेहेतु मो नेशनल इशू मो केंद्र सरकार मिनिस्टर ऑफ होम अफेयर्स न होइतेसे मनो जेहेतु नोटिफिकेशन टिखलाय दिखा के सिंगर जत बर खानसा खाइसे अ बांग्लादेश नि इलिगल माइग्रेन्ट नाइतुक टिखलायना रिखलायना कक जों मा दाबि मा खालायनाय बिले
अवश्य सिनी बोले हेके नङा जागा पार्टीनि फ्लेग लांगै खायगां काय तामनाय हेके अमो जुदि पार्टीनि बाइक जुदि खायगां बरनो जों थांसा खालायमैया बुबागरा ने जुदि जों कोनो आदेश मायाखाय बिनि आशीर्वाद माया हंखाय बा बो बाइक जों दागि जागि हंखाय जों अरेलि रखायदे मानो मा मानो कोनो दिन माया के बुबागरा साव जतनो थांसा खाय तुइ दुलदि हेके कायनो चिनो नेशनल फ्लेग नांगौ तिनि अर जों करबको फाइमानि समय बुबागरा न आं सालाय आकयनो फायो बुबागरा साका काहामगे खादि बिनि ब्लेसिंग दंगो आं आशीर्वाद खायो तिनि प्रोग्राम काहाम सक्सेस संतने ताई अरनि लोकेल जे एमएलए न बां तिनि फोन खायका ब फोन नमलिया भनो बर मानजाक दिनि साका किन्तु ब फोन नलिया तिनि कपाल हामिया कै सुतरां खाखलायो आगामी दिन जों केतेबो प्रोग्राम दंगो खानाबो चिन प्रोग्राम दंगो आलका जागाबो रेगुलार जत दिन पर्यन्त म जे त्रिपुरा राज्यनि कयथां एसे फैना जों खायनाय आगामी दिनखौ खायनाय एबं आगामी दिन सुदु जों रेलिसिम खायगला अर लामा कासुमुंनाय ब्लक बुंलायनाय अर निनो हट्टाल बुंलायनाय कारण आइन कार्यकरी मा खलायरिनाय गुजरात जुदि मान उनका निने महाराष्ट्र मान उनका दिल्लीओ खाय दंगा आसामो खाय दंगो उनका काय त्रिपुरा खाय तंगै माया तै कैसे कग्ननो अमनि लग लग साना मुसुंगो ओ सेकां आनि बाइजाल बारिओ कैसे प्रोग्राम का सरकारी प्रोग्राम अनेक बड़ कमेन्ट खायका जे चीफ मिनिस्टर ने गाना खाय ब सारा गाव इलीगल माइग्रेंट नतै सरकारी प्रोग्राम अब राजनीतिक प्रोग्राम या सुतरां चिनि बक्तृता जेस जागा फनंतो जों बो जागा बो बक्तृता नला जों अब साइमानानि नांगौ एडमिनिस्ट्रेशन प्रोग्राम जों पॉलिटिकल स्पीच दिउइमाया जेतु म पॉलिटिकल इशू नतुइंगा जों आरो कैसा इनोग्रेशन प्रोग्राम जोंहा कब्रक साइमिया अब लोकर बुझिनानै सर बुबाग्रा तो जत लोकरन साउथि तो सरन थांचां उंदि हिनिया केबा तबक बांलादेश रन तै अशोक स्तंभ पेट टिकितै बक्ताम खायका आ जे सानाय बक्तो जे बत पुक टंग खाना थेपुं पुक टंग मा हाय उंखा आ पुक टंग नायसा बताम खायखाबा 300 पर्यन्त एडिसिओ ताम सोलि टंखा ब आबो नेले ताम साखाबो एडिसी नो अवस्था नाय नाय थुना बा एडिसीवा जे रांगमाया आकयमे आबो ने बागे बताम खायका 300 पर्यन्त एकटा सिटी चीफ मिनिस्टर त सुइका सुनै नायला आं एमएलए तै ताम सुइका आबो तानि फेसबुक लाइभ न रिरिबले लोकर नुबले पत्रिका काव लुक टंगले के सुतरां आमतै कक करंग न माने आन मेचुर कक न आं बो सानानि मुसुया बजेर कम बर मेचुर दांखा अब लोकरक से शेष कक सानाय अच्छा पाइथागो एते केसे कक जे जेहेतु नि बाइजलबारि एबा रामचंद्रगढ़ जे ताबु बाइक जे नों तो